इउरियाखौ ड्राग्स होनानै हमग्रा डिजिपिखौ गोख्रों साजा। बे जाथायाव डिजिपिनि हेंथायै गोख्रों एक्सन लादों बिजिरसालिया। नंखाय सन्देहआव बिजिरसालियाव डिजिपिखौ फोनांदों 10 लाख रां जुरिमाना। इउरिया हासार लानानै फैनाय सासे लाइमोनखौ ड्राग्स होनानै हमदोंमोन पुलिसा। बे जाथाया नुजाथिदों मध्य प्रदेशआव। सुलुंनि बादिब्ला आबादाव बाहायनो थाखाय सासे लाइमोना बेगाव इउरियाखौ लानानै थांदोंमोन। बे समावनो ड्राग्सनि सन्देहजों पुलिसा हमनानै लाइमोनखौ जोबथेसालियाव दोनो। बे जाथाया गोजौ बिजिरसालियाव सौहैयो आरो गुवारै बिजिरो। जाहोनाव लाइमोना फोरमान होनो हानानै जोबथायाव डिजिपिआनो आयेननि नोजोराव दायनिगिरि। बबेखानि बिजिरसालिया डिजिपिखौ 10 लाख रां जुरिमाना फोनाङो। मख'नो गोनांदि थांनाय 2022 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव मध्य प्रदेशनि ग्वालियर जिल्लायाव सुमित्रा थिगारनि दैदेननाय पुलिसा माखासे ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदोंमोन। बिसोरनि गेजेराव 26 बोसोरनि महित तिवारीआबो हमजादोंमोन। उननि समाव पुलिसनि दखलनिफ्राय महितआ उदां जायो आरो थोंजों बिजिरसालिसिम थाङो। बिजिरसालियाव थांनानै लाइमोना गावखौ ड्राग्स फालांगिरिजों लोब्बा गैया होननानै फोरमायो। बेबायदिनो जोबथायाव लाइमोना गेबें आयेनजों देरहायो आरो पुलिसा गावसोरनि गोनांथिखौ सिमान लानाङो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মনৰ শৰীৰটো একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে বহুত বেয়া আছিলে। খোজ কাঢ়িব ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।